Google बन्द खालामनानै होसिगोन कल रेकर्डिं एप्स बे बारनिफ्राय रावबो सुबुङा गाव गावनि मबाइलाव कल रेकर्डिं खालामनो हानाय नंला कल रेकर्डिं खालामनो मोजां मोनग्रा जायखिजाया मबाइल रेकर्डिं खालामनो मोजां मोनग्रा सुबुंफोरनि थाखाय मोनसे दुखुनांथाव खौरां जुदि नोंथांनि मबाइल फनफोराव रेकर्डिं एप्स एबा कल रेकर्डिं एप्स दंब्ला बियो खामानि होनाय नंला मानोना गुगोलआ बे एप्सफोरखौ बन्द खालामनानै होसिगोन नोंथाङा जायखिजाया मबाइल रेकर्डिं एप्स एबा कल रेकर्डिं एप्सफोरखौ गुगोल प्ले स्टोरनिफ्राय डाउनल'ड खालामनो हानाय नंला गुगोलआ बे एप्सफोरखौ बन्द खालामनाय जासिगोन नोंथांनि एन्ड्रइड मबाइलाव बे बारनिफ्राय मबाइल रेकर्डिं कल रेकर्डिं खालामनो हानाय नंला बे बाथ्राखौ गुगोलनिफ्राय मिथिहोनाय जादों गुगोलआ मिथिहोथारबावनाय बायदिब्ला जेसे मेनिफ्रायनो नोंथांमोना बे कल रेकर्डिंखौ बाहायनो हानाय नंला आरो गुगोल प्ले स्टोरनिफ्रायबो डाउनल'ड खालामनो हानाय नंला गुगोलआ बन्द खालामनानै होसिगोन कल रेकर्डिं एप्स बे बारनिफ्राय रावबो सुबुङा गाव गावनि मबाइलाव कल रेकर्डिं खालामनो हानाय नंला कल रेकर्डिं खालामनो मोजां मोनग्रा जायखिजाया मबाइल रेकर्डिं खालामनो मोजां मोनग्रा सुबुंफोरनि थाखाय मोनसे दुखुनांथाव खौरां जुदि नोंथांनि मबाइल फनफोराव रेकर्डिं एप्स एबा कल रेकर्डिं एप्स दंब्ला बियो खामानि होनाय नंला मानोना गुगोलआ बे एप्सफोरखौ बन्द खालामनानै होसिगोन नोंथाङा जायखिजाया मबाइल रेकर्डिं एप्स एबा कल रेकर्डिं एप्सफोरखौ गुगोल प्ले स्टोरनिफ्राय डाउनल'ड खालामनो हानाय नंला गुगोलआ बे एप्सफोरखौ बन्द खालामनाय जासिगोन नोंथांनि एन्ड्रइड मबाइलाव बे बारनिफ्राय मबाइल रेकर्डिं कल रेकर्डिं खालामनो हानाय नंला बे बाथ्राखौ गुगोलनिफ्राय मिथिहोनाय जादों गुगोलआ मिथिहोथारबावनाय बायदिब्ला जेसे मेनिफ्रायनो नोंथांमोना बे कल रेकर्डिंखौ बाहायनो हानाय नंला आरो गुगोल प्ले स्टोरनिफ्रायबो डाउनल'ड खालामनो हानाय नंला नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि बैंक पिअ बैंक क्लार्क बैंक एसअ इउपिएससि एफएससि डिफेन्स रेलवे स्टेट इन्सुरेन्स एएअ एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरखारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससि जिडिनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों बारा नङा गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन बे सोलोंसालिया क'क्राझार बरपेटा रड गवालपारा आरो बङाइगावआवबो दं क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020261133 9101 536360 70020261133 9101536360